गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय गोदान बोसोरनि जानानै बे समावहाय गोजौआव थानाय बिफा इसोरखौ हामबाय होननांगोन मानो होनना बुङोबा बारग'लांनाय 2021 बेवहाय गोबांथार जेंना बिभिन्न धरननि माबा मोनसे घटना जानांगौबाबो रैखा खालामनानै दिनै नैबे गोदान दिन बा गोदान बोसोर 2022 खौ मोननो हाबाय बेनिखायनो बिफा इसोरखौ हामबाय आरो हामबाय जोङो होनथारनांगोन आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जे दिनैहाय बिभिन्न जायगायाव दिनैहाय बिभिन्न मा होनना बुङो रंगिना संगिना दिनै गोदान बोसोरखौ बरायदों रंजादों बे रंजानाया मोनसे मोजां गोसोआव अरायसम बे बोसोरावहाय बेबादि रंजानायखौ बिथांमोना मोनलांथों नाथाय दिनैनि दिनखौ आं बेखौनो इसोरनाव प्रार्थना खालामो जे खुनु गाज्रि मोनसे गथिया ससाइटि बिल्डिंनि सायाव मा बुङो आरो नोंथाङा दे आं बेखौनो बुंगोन जे दिनैहाय जोंनि आसाम सरकारनि जे दा सोलिबाय थानाय मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौ सानथ्र'हायै हामबाय होननांगोन दिनैहाय गासिबो धोरोम गासिबो जातिखौ मोनसे मानसि हिसाबै मानसि महरै बियो दैदेनलांनो नागिरदों दिनै गोबांथार दिनै गोदान बोसोरजों लोगोसे गोबां जिउ खहा जायोमोन बे जिउ खहाया बहुद जों मानसिनियाव दाम गोसा दिनैहाय गासिबो जे घटनायाथ' जाया नङा माबा मोनसेथ' जाखायो खिन्थु बिनि गेजेराव हानायखिनि बियो दिनैहाय कन्ट्रल खालामगासिनो दं जे गावनि गेजेराव मोनसे इना इनि धोरोमा दिनै ओरैबायदि नोंनि सायाव सोनारो दिनैहाय जिखुनु दिनै जों गणतन्त्रआव दं बयहाबो राइट दं दा गतिके दिनैहाय जिखुनु धोरोमावहाय जोङो थानानै मानसि हिसाबै गावजों गाव जोङो अनलायनांगोन गावजों गाव मोनसे फोथायलायनांगोन अब्लासो दिनै जोङो खौसे थाब्लासो जोङो जातिखौ दिनै जोङो उन्नति जोङो खालामलांनो हागोन आवगायलांहोनो हागोन आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंगोन जे दिनै जोंनि नैबे बिटिआरनि जे दिनै मानगोनां चिफ बिथाङाबो दिनैहाय मोनफ्रोमबो दिसाजों दिनैहाय खौसे लानानै आवगायलांनो दिनै सेस्था खालामगासिनो दं बेनिखायनो आंबो सासे बिजेपिनि सासे सोद्रोमा जानानै आं बेखौनो खावलायहरगोन जे दिनैहाय जिनिसा जोंनि गेजेराव जे जाबाय आवगायावहाय बेफोरखौ जों गारलायनानै भुल बुजाखौ नागारलायनानै गोदान बोसोरजों लोगोसे जों बयबो दिनैहाय जाति हिसाबै हारि हिसाबै जों खौसे जानानै जोङो जोंनि जातिखौ आवगायहोनांगोन जोंनि बिटिआरखौ जोङो मोनसे मोजां गेरेमसा दिनैहाय मोनसे मडेल जोङो दिनैहाय बिटिआर जोङो बानायनो जोङो सेस्था खालामनांगौब्ला जों खौसेथिखौ जोङो लाबोग्रोनांगोन आरो फोथायलायनाया जोंनाव थानांगोन दे आं बेखौनो बुंगोन दिनै नोंगौ गोबांथार जोङो मिडियानि थ्रुजों बा नोंथांमोननि थ्रुजों जोङो नुनो मोन्दों बा जों खोनानोबो मोन्दों बे खुब दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय ड्राग्स दिनैहाय गोबाङानो लादों नोंगौ नाथाय दिनैहाय बे ड्राग्सआ मा बुस्थु दिनैहाय गावनि गासैबो दिनैहाय सोरजिनाय बिमा बिफाखौ मोनसे दुखु होनाय दाहा होनाय बेजों लोगोसे गावनि जे बे संसारावहाय जोनोम लाबाय जोनोम लानायनि मेन ओंथिखौ दिनै बिसोरो बुजिनाबो बुजियै गावहा जे दिनै देहायावबो दिनै डिस्ट्रय जादों खहा जादों बेजों लोगोसे गावनि जे फरायनाय लिरनाय बेबो जे दिनै खहा जालांदों फिउचारा बेनो दिनै दंस' जानो हमदों दा बेनिखायनो दिनैहाय जों बयबो मिथिनाबाबो बे जिनिसखौहाय भुल खालामो मिथिनाबाबो बे जिनिसखौ मावो बेनिखायनो बे गोदान बोसोरजों लोगोसे आं खावलायहरनो नागिरो जे दिनैहाय नैबे ड्राग्स बुस्थुआ इनायनो गाज्रि संसारखौ नस्थ' खालामो गुबुंले खालामो गावखौबो नस्थ' खालामलाङो बेनिखायनो आं खावलायहरदों ड्राग्स जिखुनु नोङो मा होनना बुङो निसा बुस्थुनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ आरो जोङो गावखौ मोजां खालामनायजों लोगोसे परिबेसखौ जोङो मोजां खालामनाया गावनि आखायावसो रावनिबो सायाव सोनारनाङा गाव थिग जाबानो गासिबो दिनैहाय थिग जायो दा गतिके जेसेबांखि दिनैहाय ड्राग्स बाहायदों गासिनिफ्रायबो आं आपिल खालामदों खावलायहरदों जे बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ जों शान्ति खौसेथिखौ नों आरो आं जों मिलायनानै लाबोनांगौ আজি নতুন বছৰৰ প্ৰথম দিন আপোনালোকলৈ তাৰমানে কামনা থাকে ভালকৈ থাকে কোনো অসুবিধা নহয় যে আমাৰ কিবা আৰু নতুন এটা ওলাল কৰোণাৰ পিছত অমিক্ৰণ এইটো যাতে গুচি যায় আমাৰ পৰা মানুহবিলাক ভালকৈ চলিব পাৰে এইটো কামনা কৰিলোঁ আৰু
শান্তি সম্প্রীতি শান্তি সম্প্রীতি বাজার রাখো ক'ৰ পৰা আহিছে দাদা মই এই ষ্টেট বেংকৰ ওচৰতে প্ৰত্যেক বছৰে আহে প্ৰতি বছৰে আহোঁ কেনে লাগিছে নতুন বছৰ প্ৰথম ভাল লাগিছে আছোঁ আজি ইংৰাজী নৱবৰ্ষ গতিকে ঘৰৰ মংগলৰ কাৰণে আৰু ৰাজ্যৰ বিশ্বৰ শান্তিৰ মংগলৰ কাৰণে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ সকলোৱে যাতে আনন্দেৰে থাকিব পাৰে এই বছৰটো ভালে ভালে যাতে যায় ভাইৰাছ যাতে মানুহে বেছি মানে কষ্ট নাপায় সেইটোকে মই প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ বাৰু ঘৰটো মোৰ ঘৰটো ইয়াতে হাতীমাতা ৰোডত PN ভৱন আন বছৰ তুলনাত এইবাৰ ক'ত দুৰ্ঘটনা কি ক'ব দুৰ্ঘটনাটো কম হোৱা নাই দুৰ্ঘটনাটো হৈয়ে আছে তথাপি আৰু এইবাৰ যাতে তেনেকৈ নহয় আৰু আত্মহত্যা বা তেনেকৈ ৰেপ কেছ বা তেনেকুৱা এক্সিডেণ্ট সেইবিলাক খুব হৈছে এগৰাকী নাৰী হিচাপে নতুন বছৰত নাৰীৰ কাৰণে মানে এতিয়া মানে নিৰাপত্তাটো খুব কম হৈছে সেইটো নিৰাপত্তাটো হ'ব লাগে আৰু সকলোৱে বুজিব লাগে নাৰী যে ইমান মানে নাৰীক আমি প্ৰাকৃতি বুলি কওঁ নাৰী নহ'লে এখন সংসাৰ মানে ভালদৰে চলিব নোৱাৰে আৰু এখন সংসাৰত নাৰীয়ে মানে মেইন প্ৰধান বুলি ক'ব পাৰি ভাল জ্ঞান ভাল শিক্ষা ল'ৰা ছোৱালীক বা এখন ঘৰক মানে ধুনীয়াকৈ চলাব পৰা গুণটো নাৰীত থাকিব লাগে আৰু নাৰীক সন্মান কৰাটো উচিত সকলোৱে তেতিয়াহে মানে সাহস হ'ব এজনী নাৰীয়ে মানে নিজৰ ঘৰখন চলাবলৈ বা আজিকালি আমি বাহিৰত ৰাজনীতিত সকলো কামতে জড়িত হৈ আছে নাৰী মানে সেইকাৰণে নাৰীক সন্মান কৰাটো উচিত মোৰ মতে আৰু সমান অধিকাৰ পোৱাটো উচিত মই সেইটোৱেই বিচাৰোঁ নতুন বছৰত সমাজৰ ৰাজ্য এইটোকে আহ্বান জনাম সকলোৱে যাতে শান্তি সম্প্ৰীতিৰে থাকে সকলোৱে নিজৰ কামত মানে স্বচ্ছতাৰে মানে পবিত্ৰ মনেৰে কামবিলাক যাতে কৰে সেইটোকে মই বিচাৰোঁ थांनाय 2021 बोसोरा जोंनि थाखाय गिलु बालु सममोन बे गिलु बालु समावबो इसोरा जागायजेननिफ्राय मैया जोबजासे जोंखौ मोजाङै मोजां दैदेनबोबाय बेनि थाखायनो जोङो आफा इसोरखौ हामबाय होनो आरो दिनैनिफ्राय जागायनाय 2022 बे बोसोराव दिनैनिफ्राय लानानै जोबजासे इसोरा गावनि गोथार आखाइजों आरो बोलोजों जोंखौ गोथों लामाजों दैदेनलांथों बेनि थाखायनो जोङो बेवहाय ज' जानानै दिनै आर'ज खालामदों आरो जों मोनसे मेसेज होनो सानो जे फै जों बयबो बे 2022 बोसोराव गावजों गाव अनलायनाय मोजां मोनलायनाय बेखौ लानानै गोथार गोसो आरो गोग्गो देहा लानानै जाहाथे इसोरा जोंखौ दिनैनिफ्राय जोबजासे दैदेनलाङो आफा इसोरखौ जों बेहाय खुलुमनो फैदों आरो बे मेसेजखौनो जोङो बयनोबो दिनै बे मन्दिरनिफ्रायहाय सिबिग्रा जायगानिफ्राय जों होनो सानो समाज सोलोंथाइ बिथिङाव माबायदि मेसेज होनो सानो समाज सोलोंथाइ गासै बिथिङाव जों मेसेज होनो सानो जे थांनाय गिलु बालु समावबो जों बिदा फंबायनि अनलायनायजों नों दानागार आं दानागार बारहोबोबाय फैगौ समावबो बेनिफ्राय गोख्रोंसिन गोथारसिन आरो गोग्गोसिन देहा लानानै जाहाथे जोङो सोलोंथायाव दावगालांनो हायो समाजारि बिथिङाव जों गोग्गो गोथार जानो हायो आरो देहा बिथिङाव जों जाहाथे गोख्रों जानो हायो बेनि थाखायनो बयखौबो खावलायहरनाय जाबाय गिबियावनो आङो बे क'क्राझार NLC बे गिर्जानि जानानै आङो बे 2022 बे मायथाइयाव आङो गोदान बोसोरनि नामै बयनोबो गाहाम हामलायनाय हरबाय जाहाथे बे 2022 बे मायथाइया बयनिबो जिबनाव गोदान मिजिं आरो गोदान बेबायदिनो मोनसे आसाजों आवगायलांनो हायो बेबायदि आङो बयखौबो गाहाम हामलायनाय हरबाय जोंनि लाइमोनफोरा आथिखालाव फेग्रा बेयो गोदान बोसोराव जोंनि लाइमोनफ्रा माने जानाय लोंनाय बा बेबायदि जों बांसिन आरो फेग्रा मुवा बेफोरखौ लानानै बिसोरो बांसिन एन्जयमेन्ट खालामनो सानो खिन्थु जोङो जानाय लोंनायजों जोङो रंजानो हाया
जोंनि आसोल रंजानाया जाहैबाय जोंनि जिउआव जोंनि बे जिउआव रंजानायासो आसोल रंजानाय आरो बेसो जोंनो पारमानेन्ट बेबायदि पिसखौ लाबोयो। बेनिखायनो जोङो फेग्रा मुवाजों जानाय लोंनायजों बेबायदि लोंला जाला खालायनानै रंजानायखौ बेखौ आङो साबजाया। बरंसो जोङो गोदान बोसोराव जोङो मोनसे गोदान थांखि लानांगौ, गोदान डिसिसन लानांगौ जे आङो थांनाय बोसोराव ओरै खामानिखौ आं मावनो हायाखिसै, खिन्थु आङो नैबे गोदान बोसोराव आङो जिबनाव आं गोदान मोनसे डिसिसन लागोन जे आङो थांनाय बोसोराव मावनो हायैखौ आङो जाहाथे बे गोदान बोसोराव आङो मावफुंनो हायो। बेबायदि डिसिसन लानानै बेबायदिनो अनज्लायनाय, गोरोबज्लायनाय, बेबायदिनो समाजनि मोजांनि थाखाय बांसिन सानोब्ला बेजों बांसिन गोजोननाया फैयो होननानै आं सानो। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया। गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स, एनिमेसन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो। जोंनि आसाया दं जेराव